नै अमा बेदरजों आलुजों ओरैहाय अमा बेदरजों आलुजों एवबाय ओरैहाय ओमफ्राय आलासिफोर दंफैयो नालाय जोंना ओमफ्राय ओरैहाय नै थास' संगासिनो नै थास'जों ना गोरानजों नै ओरैहाय अमा बेदरा जाबाय आरो नै मोनबाय नै इबो जासिगोन गोदौबानो जासिगोन दै एसे होना होबाय ना गोरानजों थास' नै मैथा बांगाल सायगासिनो दं खांख्राइजों जानोसै मैथा बांगालजों खांख्राइजों नै थास' ओंख्रिया जाबाय आरो आंना बरिया जाखाबाय जानांसिगौल' नै थास' ओंख्रिया बिराद मोजां नै खांख्राइजों मैथा बांगालजों संगोन जोंना दिनैहाय दाबोनिया दानो संखाजोबनानै दाउ हराखै माखौ जागोन मोनाब्ला थांलाय जिरायखो खांख्राइ गिगुरा सयखान हाबाय हाबायथ' आरो सयखान हाबायबालाय लासैनो दाबाय थासिगोन आरो जेबो नङा दे सयखान हानानै मा नांबावगौ सानसेया डाक्टारनाव थांलाय सानसे माहाबा माबायाव थांलाय थांलाय फैलाय गासिनो आहोनि जाहोनिहाय बिहामजो आहोनि जाहोनायाव बिदिनो अखायाबो ख्रेब ख्रेब ओमफ्राय थिंखौ खोबो अखा हाबा थिंखौ खोबफिनो थिंखोबाबा जाथारा आरो गरमबाबो गरम दानो हाद्राया बेयाव थांलाय बेयाव फैलाय देग्लाय एकदम माबा रिसानो गैया ना माबाया माइसुमैया माइसुमै जि बेरबाय नोंनाव आइनाबो दाफ्रा दाफ्रा माइसुमैया एकदम नेमु बुयोसो दोङो माब्लाबा माइसुम बेरफ्रामना आंनि मोदोमाव देग्लाय बेरबाय गरमा बाद्रादा नांगौ जाथारदों जोंनिया गोदोनो खुलिनाय नै खांख्राइया ओरैबायदि मेजेम नामा मेलेम खांख्राइनाथ' मेजेम गैया नालाय मेलेमा नै ओरैबायदि गोमोथारनै बेनिफ्राय आरो उनाव जा मा बेंकनि मानसियानो आं पासबुक खुलियावनो खेलिमेलि खालामदों आंनि आधार कार्डनि नाम्बारजों दा आंनिया बै 10,000 हाबनांगौआ हाबोना हाबा पात्ता गैया आंनिया मानिया 10,000आ माबानि माबाया हाबनाय नङा दा खिन्थु अकल पासबुकनि नाम्बारखौ लानायबा हाबगौमोन माने खिलिमिलि जानायखाय आरोना माने आधार कार्डनि नाम्बारजों पासबुकनि खांख्राइजों मैथा बांगालजों एवसिगोन आरो माजों संगोन
बांद्राय पियासिफोरजों खेबसे साबेसे होनानै एवनांगौ आरो नङाबा मैथा होजाया एसेबो गोखै जाया मैथा बांगाल होसननानै होबाय नै खांख्राइजों मैथा बांगालजों जासिगोन नै खांख्राइजों मैथा बांगालानो मोनबायानो आरो एबार जासिगोन गाहायावसो जाबाय आइया आं गाहायावसो जाखायो दसेबो जिरायनाय जायासै ओंखाम जाखांदोंमोन ओंखाम संनाया ओंखाम जानोसै नै जोंहा मैथा बांगालजों खांख्राइ ना गोरानजों थास' ओमफ्राय नै अमा बेदरा बेलेग सिथारबावनासो लोमजायाव बाहेरायाव थांदों नो दे खांख्राइ जानानै खिन्थादो बाय टेस्टि ना असाइस जाना थांग्रोबाय न'आव रावबो गैयानो अमा दं माखौ माखौ मुलि ए ओमफ्राय माबानो राजा दाखौ हरफायाखै बेजों लांजाया बाहायबो जागोनसो होननानै फुजाफोरावसो थाङोबा गोबाव दं होननानै फैसाबो बिबारि लाहाबो बिहरदों ज' लायगोन दे अनखां मोजां जा नोंसोरखौ नुनाय नंला नोंसोर थांबा लांदां लांदां मोनसिगोन दा दिन थांगोन जानो बिदिबा जों जाग्रोबाय थानोसै आरोना लोगोफोर